আমি সহায় কৰিব পাৰিছে একমাত্ৰ আমাৰ এই কংগ্ৰেছ গঠন কৰিব পাৰিছে আৰু আমি আজি ক'ব বিচাৰিছোঁ আপোনালোকে যে এই অঞ্চলত হাবি হ'ল ইয়াৰ কাৰণে আমি আজি ক'ব বিচাৰিছোঁ যে আমাৰ ইয়াৰ অতিথিবিলাক আছে আপোনালোকক ভালকৈ বনাই দিব তো আমাৰ এই অঞ্চলত শান্তি হৈ গ'ল শান্তি সক্ষম হ'ব সফল হ'ব আমাৰ ইউপিএ চৰকাৰক আপোনালোকে যদি আকৌ সহায় কৰে মই ভাবোঁ আৰু দেখিছোঁ যে ইয়াত শান্তি এভাৰলাষ্টিং হ'ব ইয়াৰ কাৰণে আমি আজি আপোনালোকক অনুৰোধ জনাইছোঁ যে শান্তি স্থাপন কৰাত সকলো দায়িত্ব আছে এতিয়া আমি ক'ব পাৰোঁ যে নিজৰ মাজত কোনো সন্দেহ নাই ৰাতিলৈকে আমি বিভিন্ন জেগাত আমি গৈ পেলাই নিজৰ ঘৰত আহিব পাৰে এতিয়া আমি ঘৰত বহি নিজৰ ভালকৈ চিন্তা কৰিব পাৰে সেই যেনেকৈ আমাৰ এই অঞ্চলত যেনেকৈ এটমছফিয়াৰ তো সেইটো আমি ৰাখিব লাগিব दिनै जोङो बिटिआर गभर्नमेन्ट जानायनि उनाव जोङो गोबां रोखोमनि जोङो स्किम लानो हादों बेयो जोंनि मानगोनां बिटिआरनि सिएम प्रमद बर सारनि दैदेननायाव जोंनि गासै थाखोनि गाहायनिफ्राय गोजौनिफ्राय आरो गेजेर थाखोनि बेबायदि गोबां आसनि दिनै लादों दिनै जों बुजिबाय जोङो नुबाय दिनै बेहाय गोबां मानसिया दिनै निस्सय माबा मोनसे मोननो हादों जेरै बिटिआरआव जोङो दा जोंनि गेजेराव गोबां मानसि सावरायलायनाय आरो मोजां मोननाय मिशनफोर जोंनाव गोबां दं आरो बिनि अनगायै जोंनाव 35-40थानिबो बांसिन जोंनावहाय स्किम दङ दा बे स्किमा जाफुंगोन आरो बेखौ जोङो मावबाय थादों आरो मोनबाय थादों दा बेनिखायनो जोङो बियो बुंनांगोन आलारि सोरांनो गियान सोरांनो माइनाव सोरांनो आरो बायदि बायदि मिशन बैसोमुथि ग्रिन बड'लेण्ड पिक मिशन गोबां रोखोमनि जोंहा मिशन दङ बेनि थाखाय दिनै मानगोनां बिटिआरनि सिएमआ जोंनि रायजो राजानो माबा मोनसे जे होलांनो हाबाय जोङो दिनै फोरमान जाबाय बे दिनैनि बे मानसि जुथुमनायनि गेजेरजों तो बेखायनो आं बुंदों जोंनि ओनसोलाव शान्ति फैबाय शान्तिखौ जों जेब्लायबो लाखिनांगोन बेखौ लाखिनायनि दायित्वआ नोंथांमोनावनो आरो जोंनावनो थागोन आरो जोंनि बे सरकारा जुदि नोंथांमोना आरोबाव जाफैनाय नोंथांमोना जुदि परिकल्पना चिन्ताधारा खालामोब्ला निश्चय आरोबाव बांसिन बिथाङा मावनो हागोन बेखौ आं नुदों दा बेनिखायनो बे शान्ति जायोब्ला जायगायाव उन्नति फैयो जों मोजाङै न'खराव जिरायनानै जों सिन्ता खालामनो हायो फरायनायनि सिन्ता खालाम यार उन्नति आसे आलासिफ्रा जोंहा दंखायो बिथांमोना बुंगोन आं नोंथांमोनखौ खावलायबाय जोंनि ओनसोलाव शान्ति जौगानाय आरो अनलायनायनि थाखाय जोंनि बिटिआर सरकारखौ लाखिनायाव मदद होलांबाय थानांगोन दा बेखिनिखौ बुंबाय সকলোলৈ মই অনুৰোধ কৰিব বিচাৰিছোঁ আজি এই মঞ্চৰ পৰা যে আমি শান্তিটো সকলোৱে বিচাৰে তো সকলোৰে দায়িত্ব আছে তো সেইকাৰণে बेनिखायनो आं नोंथांमोनखौ बुंदों जेब्लायबो मदद खालामनानै जोंनि ओनसोलाव आरो रेल जों सरकार खुंलांनो हानायनि जों बेखौ आं दिनै बे मिटिंनि वेलकाम स्पिचनि गेजेरजों आवरायनानै आंनि जिखि वेलकाम स्पिच बुंनो होनाय बेखिनिखौ आं बेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों You are the big fan of the people of the city. We are members of the right of the city. Amar Sarkar aile, Amar Sarkar aile. प्रत्येक जिला पर घर पाए, घर को घर जाकर विशेष करे और कई सौ गाड़ी भागवत रखी हमारे दल ले कभी न चले और हमारे साथ होवे फील्ड जाए काम करें